Garbnai bobli farka gasa khagai khagai hanti surbadanga mukhub jiu dahayau terhana hanti surbadanga mukhub jiu dahayau terhana जोंनि उदांस्रिनि थांखि हाब्राङा दाबोनो बेसेबा गोजाना मुंख्लं जोहोलाव जोहोलाव जोफोरनि गोजा थैसामा गिलु बालु दिनैबो खैफोदजों जुजिनो जोंखौ बिग्राय खांहोयो समाव सारनायनि जारिमिन गोथां बिसम्बिफोरा जिउ लामानि जाखां बिदिन्थानि बै बिसम्बिफोरा आंखौ सोगाबलाङो मोदै हुगारनांबाय जों जिउ लामायाव मोदै हुगारनांबाय सुबुं जिउआ हनै गाबख्रावबाय सैथोनि धोरोम बिन्दो नागिरनानै आंनि उदां मुलुग अख्रांनिफ्राय जिउनां हाथरखिफोराबो थरफा थरफा गोमोरलांबाय बिसोर अरायनि थाखाय गोमोरलांबाय थरफा थरफा गोमोरलांबाय बिसोर अरायनि थाखाय गोमोरलांबाय थैजों लिरजानाय बुहुमनि उदांस्रि जारिमिन जिउ लामानि सानगोबाय बेनिखायनो बिथांखौ जों सारनायजों बरायना लानाय जाहैबाय गोजोनबाय बेनि उनाव जों बावनो सानदों जों गोजोननाय मोनदों बे सैथो बाथ्रा आरो सम मोनसे दङमोन जाय समाव बर' हारिया गुबुन हारिजों गादबजानाय नासयजानाय सोबख'जानाय नासय जाबोनाय बा जोङो बिदिनो केव खालामजानाय मोनसे हारिमोन बुंनो थाङोबा बे समावहाय बड'फा बिफांब्रा ब्रह्मआ बर'फोरनि गेजेराव जोनोम लानानैहाय सम थासारि गोब्राब जेंना जेथो खैदांखौफोर सौसिनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिफान लानानै 1992
86 मायथाइनिफ्राय बिथाङा हाबा मावबोदोंमोन बर' हारिनि थाखाय सोमावसारनायनि गोब्राब हाबा मावबोदों। दा बिथांनि उन्दै समनि बाथ्राफोरखौ बा जोङो साफ्रोमबो दैदेनगिरिफ्रा बा मन्थ्रिफ्रा आं सानो जोंबो बिथांनि सोमोन्दै लोगोआव थाफानानै खामानि मावबोदोंमोनब्लाबो जोङो माखासे बाथ्राफोरखौ रोखा दाबो जाजोबथारदों होननानै बुंनो आंहा गोहो गैया। जोङो बिथांनि सोमोन्दै जा हायो बेखौ मोनथिथारनांगोन आरो हानांगोनबो। आरो बिथाङा बर'निनो दिनैहाय बड'फा बे बिमुंजों मोनथिजाबाय बा बिथांनो बे बिमुंखौ होबाय। आरो बिथांनि बे बिमुं होनायनि आन्दोआव बर' हारिनि बेसेबांबा गिदिर बिहोमा होलांनाय बे बिहोमानि दारैनो बिथांखौ जोङो बड'फा बिमुं बेजों दिनै गाबज्रियो बा बिमुं होनाय जाबाय। ओरैनो जों मोनथिगौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमा बे दतमा ओनसोलनि बरागारि होननाय गामियाव जोनोम जादोंमोन 1952 मायथाइनि दिनैनि सान 30 मार्च बे सानावहाय बिथाङा जोनोम जादोंमोन। बिथांनि न'खरा जोबोद गोरिबथारमोन। अब्लाबो बिथाङा गोबां जेंना जेथो खैदांथिफोर नेवसिनानै सौसिनानै गावनि उन्दै समनि जे सोलोंथाइ बे सोलोंथाइखौ लादोंमोन आरो सासे मेंनो रोङै जेननायखौ गनायनो थियारि नङै सासे फरायसामोन आरो सासे ओरैबायदि मोजां फरायसामोन